लाब गैला जेबो लाब गैला ससियेल मिडियायाव फैनानै गाबोन मा बाथ्रा बुंनांगौ समफोर मा बाथ्रा बुंनांगौ राजनिति बाथ्रा बुंनानै नोंसोर जेबो लाब गैला जों नोंसोरनो थैनोबो भट होला एबार नायना लाबानो जाबाय नोंसोर थांनाय समाव जिबायदि थगायबाय आरो नैबे दा बिपिएफ सरकार हाग्रामा सारा ओरैबायदि थका जाहोबाय ससियेल मिडियायाव बर'फोरखौ 6टा जनबस्थिनि एनअसि हरनानै 6टा जनबस्थिनि एसटि होग्रोनानै बर' बिमाफोरखौ बिराद गाबहोबाय ससियेल इउनिभारसिटिनि जिखुनु सात्र सन्थाफोरखौ ओरैबायदि माबाबाय नोंसोरो कालार फोनना होबाय नोंसोर खिन्थु जोंनि एबार जिबन थैनो भट होला ससियेल मिडियानि थ्रुयै नोंसोरखौ जों मिथिजोबखाबाय थांनाय समाव जिबायदि सोरनिफ्राय भट मोनदो सोरनिफ्राय भट मोनाखै देरहाबाय आरो बे नैबे नेक्स्टआव आरो भट लानानै देरहागोन दासानखा जों नोंसोर भट होआ थैनोखौ नोंसोरो एकदम ससियेल मिडियायाव राजनिति बाथ्रा खोथा बुङोबा नोंसोर ओरैबायदि माने मोजां बाथ्रा बुंनो हायोना आरो लोगो हारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनो हाया जावनाय एरलानाय जिखुनु माने गावजों गाव माने ससियेल मिडियायाव नाम फानलाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों जोङो दिनैसिम नोंसोरनो जों रावबो भट होआ मिथिबाय हारिनि थाखायबा ससियेल मिडियायाव बुंनो हाया गाबोन मा जागोन समफोर जागोन बेखौथ' जेबो बुंनो हाया नोंसोरो हारिनि थाखायबा जेबो सानो रोङा बिपिएफ सरकारा जोंहा सरकार दायोमोनबा बे रनजित सारा जोंना गारियाव बारसोना थैयोमोननो लासिं सिं लाजिनांगौलै नोंसोरो इमान मेलेमजिबि गिदिर गिदिर जानानै नोंसोर बिदि ससियेल मिडियायाव बिदि खपन जानायफोरा नोंसोर बेफोरबायदि कसम जानाय नोंसोरनि थाखाय बिराद आनलिगेल ससे भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो করা যাওক বুলি হাগ্ৰামাক দি দিলে হাগ্ৰামা বাহিনীক ইফালে মানে গেম খেলি পেলাই ষ্টেটৰ আমাৰ বিজেপিও হাগ্ৰামাক জিকাই দিলে এই কথাটোতো সকলোৱে জানে আমি জাষ্ট মানে মনে মনে আছোঁ কেইদিনমান কি গেম খেলে কোনে কি কৰি আছে সেইটো অবজাৰ্ভ কৰি আছে এইফালে আমাৰ মাইনৰিটি ভাইসকলে আমাৰ খ্ৰীষ্টিয়ান আৰু মুছলমান ভাইসকলে ভাবিলে UPPL দলে বিজেপিৰ লগত এলায়েন্স থকাৰ কাৰণে আমি এণ্টি বিজেপি এটা ঢৌ আনি পেলাই নতুনকৈ চৰকাৰ গঠন কৰি আছে আমি ইণ্ডিয়াৰ অংগীকাৰ ৰিহন ডিমাৰীয়ে কৈ আছে আমি অকলে খেলিম যোৱা দিনবোৰত যিটো গেম খেলি আহিলে 4.5 লাখ 5 লাখ মুছলমানৰ ভোট পাব আদায় কৰিবৰ কাৰণে 4 লাখতকৈ বেছি বড়ো খ্ৰীষ্টিয়ানসকলৰ ভোট আদায় কৰিবৰ কাৰণে 1 লাখতকৈ বেছি আমাৰ আদিবাসী খ্ৰীষ্টিয়ানসকলৰ ভোট পাবৰ কাৰণে এইবাৰ শিক্ষাটো পাব কিন্তু সম্ভাৱনা এনেকুৱা আছে নেকি UPPL অকলে হ'লে খেলিব চাওক সেইটো 100% চিয়ৰ কিয়নো আজি 4 লাখ বড়ো খ্ৰীষ্টিয়ান প্ৰায় 1 লাখ মান আদিবাসী খ্ৰীষ্টিয়ান 4.5 লাখৰ পৰা 5 লাখ মুছলমানৰ ভোট আদায় কৰিবৰ কাৰণে হাগ্ৰামাই बिपिएफ सरकार हुसियार होनना बुंनायखौ जोंहा रनजित बसुमतारी सारखौ बुंनायखौ नुनो मोनो ससियेल मिडियानि थ्रुयै नङा होमबा लोगोफोर थांनाय समाव नोंसोरो ओरैबायदि थका होबाय जोंहा 14टा ट्राइबेल इउनिभारसिटिनि स्टुडेन्टमोना जिखुनु धरना होनायावबो राजनितिनि आखाइ दं होननानै नोंथांमोना बुंनो हाखाबाय ससियेल मिडियानि थ्रुयै दिनैसिम एनअसिखौ पास खालामनानै पार्लामेन्टआव थांना दंहैयो 6टा जनबस्थिनि एसटि होनो नागिरनायाव नङा होमबा लोगोफोर बेयावबो नोंसोरो जिबायदि बाथ्रा खोथा बुंनांगौ बेफोरबायदि बाथ्रा खोथा बुंनायखौ रायजोनिफ्राय जों मोननाय जायाखै दै बेनि गेजेराव दिनै नोंसोरो ओरैबायदि माने ससियेल मिडियायाव फैनानै राजनितिनि बाथ्रा बुंनायाव माने गिदिर गिदिर जिखुनु माने चेलेन्ज लानाय बाथ्रा बुंनायखौ जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै नुनो मोन्दों नाथाय बेफोरबायदि जानो मोना आरो बेफोरबायदि जाथावनाङा जोङो रावनोबो भट होआ जों रावखौबो देरहाखा दै सोरबा बिपिएफआ नैबार सरकार दानाय समाव जोंहा रनजित बसुमतारी सारा बिपिएफ सरकारा माने सरकार दायोब्ला माने गारियाव बारस'ना थैगोन होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों दै ससियेल मिडियानि थ्रुयै राजनिति बाथ्रा बुङोबा ओरैबायदि डेन्जारखार जोंनि बर'फोर मा बुंनो होमबा लोगोफोर गावजोंनो गाव अरलायलायनाय गावजों गाव माने सेलायबायदि जानाय सोरखौबा नाम फोनलानाय सोरखौबा कालार फोनलानाय सोरखौबा माने मोनसे भिडिअखौनो बार खालामफ्लेबाय थानानै लासिं खालामनायखौ जोङो नुनो मोनो आरो बिनि गेजेराव दिनैसिम जोंहा बिपिएफ सरकारनि सायाव बा माने जोंहा रनजित बसुमतारिया बा फैगौ एमएलए इलेक्सनाव बेफोरबायदि माने जिखुनु माने भट सेलायलायनाय जिखुनु माने भटफोरखौ माने सोरनिफ्राय लाना देरहायफोरखौ माने उल्था उल्था ससियेल मिडियानि गेजेरजों नायनायखौ नुनो मोन्दों लोगोसे नैबे दा फैबाय थानाय इलेक्सनावबो बिसोरो माने भटखौ लागोन बा भट सेलायलायनायनि बाथ्रा बुंबाय थादों लोगोफोर जों राव भट होआ जों रावखौबो देरहाहोआ जोंना बास गैल'खा जोंना दा केन्सेल जानांगौ जोंहा 6टा जनबस्थिनि एनअसिखौ रिटार्न खालामफिननांगौ लोगोसे 6टा जनबस्थिनि एसटि होनायखौ जों केन्सेल खालामनांगौ बेनि थाखाय नोंसोर नां बेनि थाखाय ससियेल मिडियायाव बाथ्रा बुं बेनि थाखाय ससियेल मिडियायाव नोंसोरो नाजा अब्लाना बै बुस्थुआ केन्सेल जागोन दा जों रावनिबो भटनि जिखुनु माने भटारनि जिखुनु मोनसे इलेक्सन जों खोथा खोनासंनो गोसो गैया